खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बिटिएडिनि मोनब्रै जिल्लानि गेजेराव बाक्सा जिल्लानि मेट्रिक रिजाल्टआ बाखनायथाव। दरंनि धृतिराज बास स्टप क्वालिटिया देग्लायनि SSLC आनजादनि टपार। देग्लायनि SSLC आनजादाव फरायसुलि फरायसाफोरनिख्रुइ फरायसाफोरनि रिजाल्टआ साबसिन। गाव पन्चायतफोरनि रेटिं सिस्टेम बानायनो PNRD बिफानखौ गिबि मन्थ्रिनि बिथोन। नाहरकटिया देहा फाहामसालिनि थाखाय 15 कौटि फोसावदों सावस्रि मन्थ्रिया। बाहेरा रायजोनिफ्राय आसामाव फैफिननाय माइग्रेन्ट लेबारफोरनो साफायाव 10,000 रां होनो कंग्रेसआ दाबि दैखांदों। दानिया आबुं रादाब। 2020 मायथाइनि मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ दिनै फोसावबाय। दिनै मेट्रिकनि रिजाल्ट फोसावनाय लोगो लोगो बिटिएडिनि मोनब्रै जिल्लानि गेजेराव बाक्सा जिल्लानि रिजाल्टआ बाखनायथाव आरो नोजोराव गोग्लैदों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लाया दुलाराय आसामनि गेजेरावनो 17थि जायगा आवग्रिनायजों लोगोसे बिटिएडिनि मोनब्रै जिल्लानि गेजेराव 1थि जायगा मोननो हादों। देग्लायनि मेट्रिक आनजादाव रायजो नाङै उथ्रिनायनि हारआ 86.80 जौखोन्दो, नाथाय बाक्सा जिल्ला हिसाबै बेनि हारआ 69.72 जौखोन्दो। आसामनि गेजेरावनो शिबसागर जिल्लाया जौसिन सारियाव। शिबसागर जिल्लानि उथ्रिसारनायनि हारआ गासै 82.92 जौखोन्दो। बाक्सा जिल्लानिनो बरमा बाथौ आसाम गोजौ फरायसालिनि फरायसा बिदिसा खाख्लारिया बर' बिजोंनि गेजेरावनो बांसिन नाम्बार मोननो हादों आरो बाक्सा जिल्लानि गोग्गानाय लाबोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिदिसा खाख्लारिया 600नि गेजेराव गासै 581 नाम्बार मोननो हादों। मख'नो गोनांदि बर' थुनलाइ आफाद, बर' रेबग्रा जुथुम आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ लाजेननानै बर'नि गुबुन गुबुन आफादफोरा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरनो हामलायथि बावहरदों आरो आनजादाव फेल जानायफोरखौबो मोजाङै फरायफिननानै उननि समाव बांसिन मोजां मार्क लाना उथ्रिसारनायखौ मिजिं थिदों। दिनै फुंबिलियाव फोसावबाय देग्लायनि SSLC आरो हाइ माद्रासा आनजादनि रिजाल्टखौ। देग्लायनि SSLC आनजादाव सेथि मासि एबा फार्स्ट पजिशन मासिखौ आवग्रिनो हादों दरं जिल्लानि बेन्दोङाव थानाय बानायकुसि गामिनि थागिरि नबकुमार कलितानि फिसाज्ला धृतिराज बास स्टप कलिताया। दरं जिल्लानि ब्रह्मपुर जातीय बिद्यालयनि फरायसा धृतिराज बास स्टप कलिताया पदम पुखुरी गोजौ फरायसालिनि आनजाद मिरौ आनजाद लिरदोंमोन। मख'नो गोनांदि धृतिराज बास स्टप कलिताया देग्लायनि SSLC आनजादाव गासै 595 मार्क बोखांनो हादों आरो रायजोनि गेजेरावनो सेथि मासिखौ आवग्रिदों। ओरैहाय हाइ माद्रासा आनजादाव सेथि मासि आवग्रिनानै बरपेटा जिल्लानि मुंखौ गोजौआव दोनदों सासे रिक्सा सालायग्रानि फिसाज्ला यामिन आलिया। मिथिनो मोननाय बायदिब्ला बरपेटानि धाकुवा हाइ माद्रासानि फरायसा यामिन आलिया गासै 552 नम्बर मोननानै रायजोनि गेजेरावनो सेथि मासि आवग्रिनो हादों। दिनै फुंबिलियाव फोसावनाय 2020 मायथाइनि SSLC आनजादाव फरायसुलिफोरनिख्रुइ फरायसाफोरनि रिजाल्टखौ साबसिन नुनो मोनदों। देग्लायनि SSLC आनजादाव रायजो नाङै 62.93 जौखोन्दो फरायसाफोरा आनजादाव उथ्रिसारदों। नाथाय 62.93 फरायसुलिफोराल' देग्लायनि SSLC आनजादाव उथ्रिसार जानो हादों। मख'नो गोनांदि रायजो नाङै सा 1,60,794 फरायसाफोरा आरो सा 1,81,430 फरायसुलिफोरा देग्लायनि SSLC आनजादाव जिरायदोंमोन। बेखौबो मख'नो नांगोनदि दिनै SSLC आनजादनि रिजाल्टखौ फोसावदोंब्लाबो सिगांनि बोसोरनि बादि रंजानायखौ नुनो मोननाय जायाखै। आथिखालनि गिख्रंथाव कर'ना भाइरासनि थासारियानो मेट्रिक आनजादनि रिजाल्टजों लोगोसे रंजानायनि खाबुखौ होआखै। आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ रायजोनि गासैबो गाव पन्चायतफोरनि सायाव रेटिं सिस्टेम बानायनो थाखाय PNRD बिफानखौ बिथोन होबाय। मोनफ्रोमबो पन्चायतफोरनि मावनाय खामानिफोरनि सायाव बिथा खालामनानै बे रेटिं सिस्टेमखौ थियारि खालामनाय जागोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला मोजां खुंथायनि थाखाय सोरखारनि मावथांखि आरो जौगाखांआरि हाबा मावफुंनायफोरनि बागै मोनफ्रोमबो गाव पन्चायतफोरनि सायाव नायबिजिरनो थाखायबो गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ बिथोन होदों। बेनि अनगायैबो सोरखारि मावथांखिफोरखौ मोजाङै मावफुंजायो गाव पन्चायतफोरनि आफादगिरि नेहाथारि आरो जिल्ला परिषदनि चिफ एक्जिकिउटिभ अफिसारफोरनि हेंथायैबो जाहोन खिन्थानाय नटिस इस्यु खालामनो गिबि मन्थ्रिया बिथोन होदों। डिब्रुगड़ आसाम मेडिकेल कलेज देहा फाहामसालिनि अल्टारनेटिभ देहा फाहामसालि महरै बाहायनो हागौ नाहरकटियानि गंजौसे बिसना थानाय देहा फाहामसालिखौ। रायजोआव कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय बेरामिया बांनायनि सायाव बांनायनि थाखाय बे थांखिखौ लानायनि इसारा होदों रायजो सोरखारा। मख'नो गोनांदि साननैनि थाखाय आखं आसाम दावबायनाय सावस्रि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया नाहरकटिया देहा फाहामसालियाव थांनानै देहा फाहामसालिनि खाबुफोरनि सायाव नायबिजिरहैदों आरो सावरायहैदों, जेराव नाहरकटिया देहा फाहामसालिखौ थाबैनो ICU खथा खालामनाय जागोन होननानै सावस्रि मन्थ्रिया बुंदों।
बबेखानि नाहरखोथिया देहा फाहामसालिखौ आबुं ICU खालामनायनि थाखाय रायजो सोरखारनि बिथिंनिफ्राय 15 कोटी रां हरनाय जागोन होननानैबो हिमन्त बिश्व शर्माया सुलुङाव बुंदों। कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिनि थाखाय बाहेरा रायजोनिफ्राय आसामाव फैफिननाय माइग्रेन्ट लेबारफोरनो साफायाव 10,000 रां अनसुंथाइ होनो थाखाय खौरांगिरि मेल खुंनानै सोरखारनाव दाबि दिखांदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि रिपुन बराया। मख'नो गोनांदि 2021 मायथाइयाव खुंजानो गोनां बिधानसभा बिसायख'थियाव कंग्रेसआनो देरहागोन होननानैबो खौरांगिरि मेलाव दाबि दिखांदों रिपुन बराया। रिपुन बराया बुंदों दि 80+ मिशन लानानै फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव कंग्रेसआ जानजि खाफ्रादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।